खुलुमबाय गिबियाव नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो नोंसोर सानैया मा बुस्थु जादों बिदि कारबार सिङाव दोनना थानो बे माने फाग्लि बायदि जादोंमोन ओंखायनो आं बेखौ दै बथलसो बायनानै मोसौनाव मा नोंखौ सोबागोन नामा हले फाग्लि जादों नामा हा सिख्लाया खि जागोन नामा नों मुखौ हाथाय साबा एबा मुखौ आं बुजियाबा मोसौ लेवरा मा जानानै फाग्लि जाया ओइ मा जानानै फाग्लि जाया मा जानानै फाग्लि जाया मानि बे मा जानानै फाग्लि जाया स्कर जायो सोर खोन्थाबाय खालि स्कुल गलायबाय थानायखौ नोंनि आखला मोजां नंगौ होनना बुंबाय मा जायो स्कुलनि अनगा मा जायो नों बिरि सिगारेट सोबो नामा भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ जे बे देरफुनाय सानै गथ'खौ बहाबा कालभार्ट सिङाव मोननाय बायदिसिना बाथ्रा लोगोसे माखासे सुबुंफोरा बैसोर सानैखौ गोबां रोखोमनि सोंलु खालामनायखौ जों नुनो मोनदों। दा बेराफारसेथिं जायफोर मानसिफोरा बिसोरनि गाज्रि थासारिखौ नुनानै बिसोरखौ बुजायदों मोजांनि बाथ्रा, नाथाय सासे देरफुनाय लाइमोन हिनजावसा गथ'नि मोदोमाव एसेबां इजियै आखाइ होनाङा। गोबांखौनो नुयो जे बहाबा बेफोरबायदिनो माखासे रोखोमनि भाइराल जानायनि सायाव हमनानै जेरैबायदि साजा होनांगौ बेनिफ्राय बांसिन साजा होनायखौ जोङो नुनो मोनो। दा जायखिजाया दायनि थाखाय जायखिजाया साजानि थाखाय जुदि बिखौ बुनानै बिखौ साजा होनानै बिनि दायखौ जुदि सोखानो हायोमोनब्ला अब्लासो जों साजा होनो हागौमोन। सोरनिबा गोरोन्थिनि थाखाय सोरनिबा दायनि थाखाय जों बिखौ हाजासे हास्ति होनानै बिखौ हाजासे बुनानै बिनि दायखौथ' जोङो मालाबाबो सोखानो हाया। बुनायनि गेजेरजों साजा होनायनि गेजेरजों जों मालाबाबो समाधान खालामनो हाया, सल्भ खालामनो हाया। दा बे बिथिंनि बेलायाव जोंनि गेजेराव गोबां रोखोमनि बेफोरबायदि नुथायफोरखौ जों नुनो मोनबाय थायो। जोंनि हारिनि देरफुनाय लाइमोन हौवासा आरो हिनजावसा गथ'फोर दा समाव एट प्रेजेन्ट आरो बैसोरनि बैसोआ 12 बोसोरनिफ्राय 16 बोसोरनि गेजेराव जायो। क्लास 8 क्लास 10 नि गेजेराव जायो बिसोरो। आरो बैफोरबायदि माखासे देरफुनाय लाइमोन हौवासा हिनजावसाफोरा हरनि समाव बहाबा फुजा नाहैयो, हरनि 2-3 बिसोरो आबदा मारियै इन्जयमेन्ट खालामना थायो। आरो जों नुयोबो, नोंथांमोनाबो नुदों, नोंथांमोनाबो एसे नोजोर होनानै नाय। आरो जोंनि हारिनि बै लाइमोन देरफुनाय हिनजावसा हौवासा गथ'फोरखौल' जोङो बहाबा फुजा बहाबा फांसनाव जों बांसिनै नुनो मोनो। आरो जाय समाव जाय अबस्थायाव जों नुनो मोनो बिसोरखौ माने अलरेडि ड्रांक लोंनानै थाखानाय, बहाबा बाइक साखावनाय, बहाबा सिगारेट सोबफुंनाय, खुनु मोनसे माने सनमाननि माबा बाथ्रायानो फैला बिसिनाव आरोना, गोसो बायदि आरोना। हौवासा गथ'नि बाथ्राखौ एसे दोनथ'दो। बै हिनजावसा गथ'फोर जायफोरनि बैसोआनोखि माने 11, 12, 13, 14 बोसोर, बैफोर हिनजावसा गथ'फोरखौ माबोरैहाय बैसोरनि न'खरनि पेरेन्टसा गार्जेना बे हरनि समाव एंगार हरो। दा गुबै गोरोन्थि आरो गुबै दायनिगिरिया जाहैबाय मा? बैसोरनि न'खरनि पेरेन्टस, बैसोरनि न'खरनि गार्जेनफोरा। गावसोर बुजिनानैबो गावसोर मिथिखासेयावबो गावसोरनि सासे फिसा हिनजावसा गथ'खौ बे हरनि समाव माबोरैहाय एंगार हरो, बेयो जोबोद साननो गोनां बाथ्रा। दा जोङो बेफोरबायदि थासारिनि गेजेरजों दिनैनि समसिमहालागै जेसेबांखिनि देरफुनाय लाइमोन हिनजावसा आरो लाइमोन हौवासानि गेजेराव बेफोरबायदि भाइराल भिडिअ' बा भाइराल जानाय जाथायफोरखौ जों खोनानो मोनबोदों, नुनो मोनबोदों। बैफोरनि गुबै दायनिगिरिया बै गथ'फोरनिख्रुइ बांसिन बैसोरनि बिमा आरो बिफा आरो बिसोरनि न'खर, बिसोरनि पेरेन्टसा। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? दा गिबियाव जोङो जों गावखौ गावसोरजों सुद्रायना लानो रोंग्रोनांगोन जे दिनै आं गोरोन्थि मावदों, आंनि गोरोन्थिखौ गाबोन आं बुजिदोंब्ला आं बेनिफ्राय गोजान जानो नाजानांगोन, आं बेखौ गावनो गाव सुद्रायनो लानो नाजानांगोन। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? गोरोन्थिया मा? बयनिबो लाइफआव जाया नङा जाफ्लांनो हागौ, नंगौना नङा? नाथाय बे गोरोन्थिनि लाइनावनो नों बारम्बार जुदि जालांबाय थायोब्ला, जानायखौ जों जुदि खोनाबाय थायोब्ला, जों नुबाय थायोब्ला, बियो गावनि गोसो बायदिसो बे खामानिखौ बियो मावलांगासिनो दङ। आरो बे गोरोन्थिखौ बियो मिथिखासेयावबो मावनो होननानैनो बे गोरोन्थिखौ बियो मावगासिनो दङ। बैफोरबायदि सुबुंफोरखौसो जोङो समाजनि दानानै दोननाय माखासे नेमखान्थिनि गेजेरजों जोङो साजा होनांगौ। मोनसे
पस्ट लानानै फैदों नोंथांमोननि सेराव बे पस्टआबो ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जागासिनो दङ दा बेवहाय मिथिनाय बायदिब्ला बे हिनजाव मानसिया गावनि फिसाखौ गावनि गथ'खौ गावनो सिथारदों गावनो बुथारदों मिथिनाय बायदिब्ला आरोना दा बेफोरबायदि सुबुंखौसो जोङो समाजनि नेमखान्थिनि खानानै दोननाय माखासे नेमनि गेजेरजों जोङो साजा होनो हायो जाय गोरोन्थिया साजा होजानायनि गोरोन्थि जों बेवहाय जों साजा होनांगोन नाथाय साजा होनायनिबो माखासे लिमिट्सफोर थायो जेन बैफोर लिमिट्सफोरखौ क्रस खालामनानै बैफोर लिमिट्सफोरखौ सेफायनानै जेन साजा होआ बेखौसो आं रिक्वेस्ट खालामो नंगौना नङा बयहाबो जीबन दं बयहाबो न'खर दं बयहाबो संसार दं दा बैफोर माखासे बाथ्राखौ जों बुजिलायनानै जों सानलायनानै माखासे नेमखान्थिनि गेजेरजों जोङो बाथ्राफोरखौ प्रब्लेमफोरखौ इसुफोरखौ जों जेन सल्भ खालामलांनो हायो बे लामाजोंसो जोङो स्टेन्ड जानानै जोङो आवगायलांनांगोन दा बे हिनजाव मानसिया नाय एसेबां अन्थाइ बिखा गावनि निजिनि गथ'खौनो खोनानाय बायदिब्ला गावनो सिथारदों दा बेफोरबायदि हिनजाव मानसिनि सबब चरित्रआ माबायदि जानो हागौ गावनो जोनोम होबाय गावनो गथ'खौ खांबाय खांखांनायनि उनावहाय जोनोम होखांनायनि उनावहाय मानि थाखाय मा जाहोनाव बे गावनि गथ'खौनो दिनै सिथारखो बे गथ'आ मा दाय मावदोंमोन बिदि गावनि गथ'खौ सिथारनांनाय बे गथ'आथ' जेबो दाय मावाखै बिनि थाखाय बिहा मा प्रब्लेममोन एसेबां जुदि प्रब्लेममोनबा नों मानोथो खांनाय ना बे गथ'खौ सिथारनो थाखायसो फोथैनो थाखायसो बियो खांदोंमोन एसेबां अन्थाइ बिखानि मानसि दं दिनैनि बे स्टेजावबो जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव साननानै रायजो राजा नोंथांमोन दा बेफोरबायदि मानसिखौ नोंथांमोना माबायदि साजा होनो सानो आरो माबायदि साजाया बेफोरबायदि आखुनि मानसिफोरनि थाखाय साबजाथावना बैफोरबायदि साजाखौसो जोङो बेबायदि थार्ड क्लास अन्थाइ बिखा गाज्रि आखुनि मानसिफोरखौ जोङो साजा होनांगौ रायजो राजा नोंथांमोन नंगौना नङा बेफोरबायदि जाथाय जारिमिनफोरखौ जोङो माखासे समफोराव गुबुन हारिनियावसो जों खोनायोमोन नाथाय दिनैनि स्टेजाव जोंनि हारिनि गेजेरावदि बेफोरबायदि जाथाया दिनै जानानै थांबाय बेसे साननो गोनां बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन नाय बे हिनजाव मानसिनि बिखाया माबायदि बे हिनजाव मानसिनि गोसोआ माबायदि बेहा बे गथ'खौ सिथारनायनि सिगाङावहाय एसेबो साननाय फैदिया नामा एसेबो गाबखांनाय फैदिया नामा नाय एसेबां निस्थुर एसेबां अहंकार एसेबां खोमसि गोसोनि मानसि बेफोरो ना फार्स्ट अफ अल नों बिनि बेबहार होनाय बिनि केरेक्टारखौ नाय बिनि उनावसो नों बेजों बेबहार खालाम सासे गाज्रि गोसोनि सासे अहंकार गोसोनि मानसिखौ जों मोजां लामासिम लाबोनो थाखाय हाजार बा नाजासेयावबो जों जुदि लाबोनो हायाखैब्ला बे मानसिनिफ्राय गोजान जानाया मोजांखा खारन बिनि सबब चरित्र बिनि नेचारानो बे आखुनिखा बेखौ जों मालाबाबो चेन्ज आरो बेखौ उल्थायनो हाया बे जाबाय बे जोलैनि मानसिखा आरो बेबायदि स्टाइलनि मानसिनिफ्राय एसे जानगाराव थानायाबो मोजांखा जायखिजाया फैबाय थानाय समाव जों गासिबो इउनाइटेड जा जों गासिबो सांग्रां जानानै था जै बर' हारिनि जै बर' बिमानि खुलुमबाय।